बे समाव रायजो सभायाव थांगोन नामा बीटीसीनि बारग' चीफ प्रमोद बर' बिथाङा जे बे समाव रायजो राजाफोरा मोनसे सोंलु एबा रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे समाजारि बिजों बे बिजोङाव गोसारनाय बाथ्रा जे प्रमोद बर' बिथाङा रायजो सभायाव थांनाया फ्राय रोखा होनानै मोनसे समाजारि बिजोङाव एबा आसामनि इलेक्ट्रनिक मिडिया बिथांमोना फोसावथाय होदोंमोन आरो बे फोसावथायनि सायाव गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों बीटीसीनि बारग' चीफ बिथां प्रमोद बर' बिथाङा प्रमोद बर' बिथांनिफ्राय रोखा बाथ्रा जे बे समाव रायजो सभायाव थांगोन एबा थाङा बेनि सायाव दिनैसिमबो दोलोआव सावरायनाय जायाखै दोलोआव दिनैसिमबो डिसिसन लायाखै होननानै बाथ्रा फोरमायथिदों बिथां प्रमोद बर' बिथाङा प्रमोद बर' बिथांनिफ्राय रोखा बाथ्रा बे समाव जे रायजो सभा बे रायजो सभायाव थांनाय थाङि एबा बे समाव दिल्ली फारसे थांगोन थाङानि जेबो रोखा सावरायनाय जायाखै नाथाय फैबाय थानाय समाव एबा 28 फेब्रुवारियाव बे आयदाखौ लानानै सावरायनाय जागोन आरो बेनि उनावनो रोखा खालामगोन होननानै बाथ्रा फोरमायथिदों बिथां बीटीसीनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा रोखा खालामनानै होदों जे समाजारि बिजोङाव गोसारनाय जे फैबाय थानाय समाव जे रायजो सभानि जिहेते बिसायख'थि जानो थांगासिनो दं आरो बे बिसायख'थियाव बिथाङा बाहागो लागोन नामा बे मोनसे सोंलुनि सायाव रोखा खालामदों जे बे आयदाखौ लानानै इउपिपिएल राजखान्थि हान्जाया दिनैसिमबो सावरायाखै आरो फैगौ 28 एबा गाबोननि उनाव बे आयदानि सायाव सावरायगोन आरो रोखा जागोनखौ फोरमायथिदों बिथां बीटीसीनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा बिनि सायाव जोंनि हान्जायाव दाबो जों सिरियासलि डिसकास खालामाखै बे निउज मिडियायाव माखासे खोथा ओंखारगासिनो दङ बेखौ लानानै जोंनि हान्जायाव जोङो 28 फेब्रुवारिनि उनाव जों सावरायगोन